खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आङो देग्लाय 2024 आवहाय आङो मेट्रिकखौहाय आं मोजां पास खालामनो हाबाय इसोरनि अननायाव। बिदिनो आङो मेट्रिकखौ पास जाखागोन होननानै आङो सिगां समनिफ्रायनो बिराद माने गोजानाव साइकेलजों थांनानै बिदि खस्थ' खालामदों। माने आं जाहाथे गिदिर गोलाव सारमोना आंखौ एसेबाबो आंखौ मेट्रिक पास जानानै मदद खालामगोन होननानै आं बिराद मिजिं थिबाय थादोंमोन। आङो गेलेनायखौनो होन बा बेफोरबायदि बारनायखौनो होन बा फरायनायखौनो आं बिराद सिगां समनिफ्रायनो आं बिराद गोसो होबोदों बुद्धि होबोदों जाहाथे आं गोजौ लेभेलाव थांनो हायो आरो जोंनि बर' हारिनि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो जाहाथे फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि गोजौ लेभेलाव थांनो हागोन होननानै आङो दासिमबो खस्थ' खालामबोदों। दायो आङो मेट्रिकखौहाय मोजां इसोरनि अननायाव आङो पास खालामनो हाबाय। आङो बिराद आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। माने जाहाथे बेफोरबायदि आङो अरायबो सोलोंलांनो थैजासिम आं जाहाथे बेफोरबायदि मेट्रिक पास जानायनि आङो सुबिदा मोन्दों। आङो जाहाथे आं खावलायो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव सारमोना जाहाथे आंखौ एसे एनै मदद खालामगोन बा हेल्प खालामगोन होननानै आङो सिगां समनिफ्रायनो सानबोदोंमोन। आङो दिनैसिम सापर्टबो मोनबोआखै, आङो हेल्प मोनबोआखै। आङो बिदिनो मबाइल सेकेन्ड हेन्ड मालायनि सेकेन्ड हेन्ड बायनाय मबाइलजोंनो आङो दासिम भिडिअ खालामै आङो दासिमबो इउटुब सालायबोगासिनो खस्थ' मस्थ'यैबाबो। आङो दा मेट्रिकसो पास जालायलायबाय। जोंहा न'खराव बिराद उसुबिदा, मानो होनबा बेफोरबायदि दाथ' मेट्रिकआ पास जाबाय, एडमिसन लानो आरो बेफोरबायदि ड्रेस बायनो लेखा बायनो बिराद प्रब्लेम। दा मा फाननानै आं एडमिसन लानो बेफोरबायदि बिराद जारला जादों आरो। बेनिखायनो सार गिदिर गोलावमोना आंखौ एसे एनै हेल्प खालामबा मदद खालामबा आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आरो। जाहाथे जोंनि बर' हारिनि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो बेफोरबायदियाव अरायबो सोलोंलांबाय थानो हाथों होननानै आं बिराद मिजिं थियोमोन आरो। आङो सिगां समनिफ्रायनो बिराद उथिबोदों दासिमहाय बेनिखायनो गिदिर गोलाव सारमोना आंखौ अनसुंथाइ होफैगोन होननानै आं मिजिं थिबाय थादोंमोन। न'खरावबो बिराद उसुबिदा,